बे समाव बडलेण्ड टुडे लाइव न्यूज़आ मोनसे गोनां खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। मैया उदालगुरि जिल्लानि लालपुराव थानाय 23 बेटेलियन एसएसबीनि एसिस्टेन्ट कामान्डेन्ट गुरबाक सिंहनि दैदेननाय मोनसे हानजाया सिन्द्रिजरा गामियाव संदाननायनि गेजेरजों माखासे बेफ्रुग्रा बेसाद आरो गोथां गुलिफोर मोननो हानाय जायो। बेफोरनि गेजेराव दङ फारियै 36 HE ग्रेनेड मोननै, इग्निटर सेट मोननै, लिभार मोननै, सेफ्टि रिं मोनसे, एमुनिशन 7.63 मौजार GFL 40 RDS फोरखौ जावखांनानै मोननो हानाय जायो। बे खामानियाव बबे उदखारि हानजानि आखाइ दङ बेखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। मैया उदालगुरि जिल्लानि लालपुराव थानाय 23 बेटेलियन एसएसबीनि एसिस्टेन्ट कामान्डेन्ट गुरबाक सिंहनि दैदेननाय मोनसे हानजाया सिन्द्रिजरा गामियाव संदाननायनि गेजेरजों माखासे बेफ्रुग्रा बेसाद आरो गोथां गुलिफोर मोननो हानाय जायो। बेफोरनि गेजेराव दङ फारियै 36 HE ग्रेनेड मोननै, इग्निटर सेट मोननै, लिभार मोननै, सेफ्टि रिं मोनसे, एमुनिशन 7.63 मौजार GFL 40 RDS फोरखौ जावखांनानै मोननो हानाय जायो। बे खामानियाव बबे उदखारि हानजानि आखाइ दङ बेखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै।